बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि दैमालुआव दिनै स्मार्ट मिटार लगायनायनिफ्राय मोब्लिबनि बिला बारा फैनायनि सायाव रायजो राजानि अजद। थारैनो मेनुअल मिटारनिफ्राय स्मार्ट मिटाराव सोलायनायनिफ्राय रायजो राजाया जानांदों हालाय हाफाय। रायजो राजाया खौरां बिजोङाव बुंनाय बायदिब्ला मेनुअल मिटाराव दानसेयाव 150 एबा 200 बिल फैयोमोन, नाथाय दा स्मार्ट मिटारखौ लगायनायनिफ्राय 2000 आरो 5000 फैनायफोरखौ नुनानै रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिनि सायाव सरकारा थाबैनो नायबिजिरनांगौ आरो सिगां समनि बायदिनो बिलखौ नायबिजिरना मेनुअल मिटाराव फैनाय बायदि बिलखौ फैहोनांगौ होनना दाबि दिखांदों। आसाम स्टेट लेभेलाव मेनुअल मिटार आरो स्मार्ट मिटारनि सायाव मोनसे अर जोंखांनाय बिल सफैदों रायजोनि गेजेराव। बे बिला जादों स्मार्ट मिटारनि बिला मेनुअल मिटारनिख्रुइ गोबां 3 गुन बांसिन फैदों। मेनुअल मिटाराव 150मोन, खिन्थु दा स्मार्ट मिटार बहायनाय लोगो लोगो 2000-3000 मासावनो होनो गोनां जादों रायजोआ। न'खरसेयाव 3000 4000 सफैदों। दा बे बेलायाव आङो गभर्नमेन्टनि सायाव मोनसे थिरांथा लाजानो लुबैदों दि गभर्नमेन्टआ माबार स्मार्ट मिटारनि सायाव बिलखौ खमाय खालामनांगौ आरो रायजोनि बेबायदि अबस्थाफोरखौ दुखिया श्रेणी अबस्थानिफ्राय जाहाथे गभर्नमेन्टआ मोनसे मिटार स्मार्ट मिटार मोनसेयाव न'खरसेयाव 4000-5000 फैनाया गोबां दुखु गोनांथाव। आरो आङो दा रायजोनि जानानै आं खावलायदों जे गभर्नमेन्टआ खम समयनि बिथोराव स्मार्ट मिटारनि बिलखौ खम खालामनांगौ होननानै आङो रायजोनि हेफाजाबजों खावलायदों आरो गभर्नमेन्टआ बे बेबस्थाखौ थाबैनो लागोन होननानै आङो गभर्नमेन्टनि सायाव खावलायबाय। खोनानो मोनबावदों बे स्मार्ट मिटारखौ लगायनाय समावबो माखासे फैसा लांदों आरो बेनि फैसा लांनायखौ जों खोनानो मोनदों। बेनि सायाव मा बुंगोन? थिग आसे, रायजोआ जोंनि सिगाङाव बुंदों आरो आंनि बेक्तिगत सिगाङावबो बुंदों जे माखासे भन्डामि थिकादारफोरखौ लानानै जाय बिथांमोना स्मार्ट मिटारखौ टेन्डार होदों, बिनिफ्राय गामि गामि न' हाबग्रा माखासे मिटार बक्स लगायग्रा बेक्तिफोरा न'खरसेयाव 300, 200, 100 कालेक्सन खालामना लांदों। मानि थाखाय? बेथ' ओरैनो फ्रि लगायनोसो बिथांमोना थिनहरदोंमोन, नाथाय गामि सिङाव हाबनानै रायजोनि न'खर बिदि मिटार बक्स लगायनायाव 200-300 लानाया अपराध आरो बेबायदि अपराध खामानिखौ जाहाथे गोजानाव थाथों होननानै रायजोआ बुंदों आरो आंबो निजे बेक्तिगत भाबे बेबायदि खामानिखौ जाहाथे दा खालामथों आरो बेबायदि खालामोबा जोंनि रायजोआ अनेक दुखु मोनगोन आरो बिनि सायाव बेबस्था लानाय जागोन। आंनियाथ' बिला सिगाङाव 185 थाखा फैयोमोन। दा नैबे स्मार्ट मिटार लगायनायनि उनाव खेबसेनो 831 थाखा फैदों। ओरैनो इलेक्ट्रनिक बुस्थु मा इउज खालामो? इलेक्ट्रनिक बुस्थु होनोबाथ' ओरैनो हाफ HP दै मटर सालायो, ओमफ्राय फांखा 2 सालायो, ओमफ्राय LED बाल्ब 4 सालायो। दा एसेबांखिनि बिल बारा फैनाया गनायजाथावना जादोंना जायाखै? बेथ' बोरै गनायजाथावना जानो? सिगाङाव जुदि 185 थाखायावनो जायोमोनबा दा 831 थाखा, बेथ' जाथावना नङा। बेनिखायनो आं सानो थाबैनो जाहाथे सरकारा बेफोरनि सायाव बिजिरनानै जाहाथे दुखिया श्रेणिनि मानसिफ्राबो कारेन्ट बाहायनो हायो, बेफोर बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं सानो आरो।